खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 79थि भारत उदांस्रि सानखौ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा दिल्लीयाव फालिदों जेराव बिथाङा 103 मिनिट गोलाव बिबुंथि होदों आरो बिथाङा गोबां आयदानि सायाव बिबुंथि लाखिदों बेनि मादाव नेशनेल सिकिउरिटिखौ गोख्रों आरो आधुनिक खालामनो थाखाय सुदर्शन चक्र मिशन लन्च खालामगोन होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो नेक्स्ट जेनेरेशन GST रिफर्म लाबोनाय जागोन जायनि गेजेरजों गोनांथार मुवा बेसादनि खाजोनाखौ खम खालामनाय जागोन आरो बेनि गेजेरजों मुवा बेसादनि बेसेना खम जागोन होननानै फोरमायथिदों मैयानि सानाव 1 लाख कौटि योजनाखौबो जागायदों बेनि मादाव PM विकसित भारत रोजगार योजनानि गेजेरजों फैगौ 2 बोसोराव 3 कौटि 50 लाखनो खामानि होगोन होननानै रादाय होदों आरो जाय कम्पानिया बांसिन सुबुंफोरखौ खामानियाव थिसनगोन बे कम्पानिखौ थुलुंगा होनो थाखाय अनसुंथाइ होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों लाल किल्लानिफ्राय अपारेशन सिन्दुरनि सायावबो बिबुंथि लाखिदों बिथाङा अपारेशन सिन्दुराव बाहागो लानाय बिर जोहोलावफोरखौ दिनैनि सानाव मान होनो खाबु मोनदों होननानै गोग्गानायखौ फोरमायथियो पहलगामाव उदखारिफोरा बिसिनि सिगाङावनो फिसायखौ आरो फिसानि सिगाङावनो बिफाखौ इनायै गावथारदोंमोन बेनि उनावनो फिन्नाय होनो थाखाय जवानफोरनि आखायाव एंगारनानै होनाय जादोंमोन जेराव बिर जवानफोरा उदखारिफोर थाग्रा गोबांखौनो फोजोबस्रांनो हादों होननानै फोरमायथिदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा गासै 103 मिनिट गोलाव बिबुंथिखौ लाखिदों मैयानि सानाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आसामावबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खानापारा भेटेनारि कलेजनि गेलेग्रा फोथाराव उदांस्रि सानाव बाहागो लादों आरो गोबां बिबुंथि लाखिदों बिथाङाबो मैया भारत उदांस्रि सानमोन मैयानि सानाव दाब दाब जायगायाव जाब्रबथायफोर जादों बेनि मादाव बङाइगावनि तुलुंगियावबो जाब्रबथाय जादों गंसे मटर साइकेल आरो साखा खब्रै गारिनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जाथाय जादों जायजों मटर साइकेला गासैबो थेर बेथेर बायग्रेबजोबदों ओजोंहाय साखा खब्रै गारिनि मोखां बाहागोआबो गाज्रियैनो खहा जादों मटर साइकेलाव थानाय सानै सुबुङा जाब्रबथायजों गोब्राब जोखोम जानो गोनां जादों उनाव बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों ओजोंहाय डिब्रुगड़आवबो गिख्रंथाव जाब्रबथायाव सासे सुबुङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों डिब्रुगड़ बगिबिल दालांनि सायावनो गंसे बोलेरो गारि आरो मटर साइकेलनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जाथाय जादों जायजों बोलेरो गारिया उल्था बेलथायनो गोनां जादों आरो मटर साइकेलाबो बेबायदिनो थेर बेथेर जादों मटर साइकेल सालायग्राया बे जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जादों होननानै खौरां मोननाय जादों आसामनि अनगायैबो सोनाब बंगआवबो जाब्रबथाय जादों सोनाब बंगनि पूर्व बर्धमान जिल्लानि 19 नं माहारियारि राजा लामायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों जायजों 10 सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों आरो 37 जोखोम जानो गोनां जादों मिथिहोनाय बायदिबा सिबियारिफ्रा गंगा स्नान लानानै फैगासिनो दंमोन बेयावनो जाब्रबथाय जादों दिदोमै थानाय गंसे ट्राकआव सौख्रांफैदों बासआ जायजों 10 सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों बेनि मादाव 7 हौवा आरो 2 आइजोफोर आरो 37 जोखोम जानो गोनां जादों जोखोम जानांनायफोरखौ उनाव बर्धमान मेडिकेल कलेजाव लांनाय जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांनाय सिबियारिफ्रा बिहारनि थागिबिमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों UPPL गावनि दोलोखौ सिफायनानै BPF आव फैगोन ना BPF आ दोलो सिफायनानै UPPL आव फैगोन फर्मुलाया मा बेनि अनगायैबो UPPL आरो BPF मोन्नैबो दोलोखौ सिफायनानै गोदान दोलो दागोन नामा फर्मुलाया मा हारिनि थाखाय UPPL आरो BPF ज' जानो नांगौ होननानै सिगांनिफ्रायनो खोथा जाबोदों नाथाय फर्मुलाया मा बेखौ लानानै अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च आरो गुबुन गुबुन आफादनिफ्राय सोंथि खालामदों जायनाखि दुलाराय बर' फरायसा आफादा UPPL आरो BPF खौ खौसे खालामनायनि बिबान लादों बेनिखायनो माबोरैहाय खौसे खालामनो नाजादों बा फर्मुलाया मा बेखौ फोरमायथिनानै होनो थाखाय खावलायदों अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरा बबे मोनसे हारिखौ रैखाथि होगोन 6 शेड्युल BTC ना बिचार बबे मोनसे हारिनि रैखाथिनि थाखाय थागोन सोर चिफ जागोन बेफोर गासैनिबो फर्मुलाखौ फोरमायथिनो थाखाय खावलायदों बिथांमोनहा लोगोसेनो बुंथिबावदों दि थांनाय 2020 मायथाइयावनो UPPL आरो BPF ज' जानायनि मोनसे मोजां खाबुमोन जेराव हाग्रामा महिलारिया UPPL आरो BPF ज' जानो थाखाय खावलायदोंमोन आरो चिफनि बिबानखौबो नाङा होननानै बुंदोंमोन बेनि अनगायैबो हारिनि रैखाथिनि थाखाय ज' जानो एबसुनिसिमबो लाइजाम हरदोंमोन जाय लाइजामखौ एबसुनि दैदेनगिरि बा एबसु अफिसाव थाग्रा मनेश्वर दैमारियानो आजावदोंमोन नाथाय बै समाव BPF खौ नासयदोंमोन होननानै बुंथियो बिथांमोना जायनाखि दा हारिनि अलखदखौ मोनदांनानै UPPL आरो BPF
ज' जानायनि खोथाया बेरखांफिनदों नाथाय ज' जानायनि फर्मुलाया मा बेखौ लानानै सोंथि खालामो बिथांमोनहा जुजिनाया बांदों EMBR फेरेंगा आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव जुजिनाया बांदों फेरेंगानि उदखार बा अत्याचारखौ जों नायनो बाबाय आरो ओनसोलनि रायजो राजाखौ उदां खालामनाया जों BPF नि बिबान बे खोथाखौ बुंथिबाय हाग्रामा महिलारिया EMBR फेरेंगाया बबेयाव गेलेगोन बेयावनो आंबो गेलेगोन आरो फेरेंगाखौ फेजेनथारनांगौ होननानै हाग्रामा महिलारिया बुंबोबाय थादों थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारिया फिन फेरेंगानि सायाव गाग्लोबदों फेरेंगाया बबेयाव खारनो नागिरदों बिसायख'थि गेलेनो थाखाय बबेयाव बियाब नागिरदों 14 नं चिरांदुवार बियाबावनो साहस दंबा गेले आंबो बेयावनो फैगोन आरो दोखो दोखो फेजेनथारगोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिया बुंथिबावदि गुबुन गुबुन हारि माहारिखौ फेरेंगाया हाराहास्ति खालामनायखौ खोनाबाय थाबोदों बर' नखरखौबो सिफायदों आरो गोबोरखि सोरां बाजाराव बर' आदिबासि आरो गुबुन गुबुन हारि थानाय गंगुनिफ्राय गं 2 गामिखौ जुनार थाग्रा जायगा होननानै फेरेंगाया फोसावनायखौ खोनादों बेबायदि खालामनायजों मानसिफोरखौ जुनार खालामनाय जादों सुबुंफोर थानाय गामिखौ एंगारनानै जुनार थाग्रा जायगा फोसावनो हायोमोन होननानैबो बुंथियो आरो आं गोहोआव फैयोब्ला केबिनेटआव थांखि लानानै बेखौ बोखारफिनगोन होननानै रादाय होयो हाग्रामा महिलारिया बर' हारिनि थाखाय सोमावसारग्राया मानो बेबायदि खालामदों नाथाय जोंनि समाव होस्रांनाय जायाखैमोन होननानै बिबुंथि होयो बेनि अनगायैबो ओनसोलाव जेसेबां हाग्रा दं बेखौ फेरेंगाया गावनो मानसि दैथायहरनानै दानहोयो बेनि उनाव लामायाव लाखिहोनानै चालान दानो आरो दंफांखौ सेख'नानै गावनो फानहरफिनो आरो बेबायदिनो ओनसोलाव फेरेंगाया रायजो राजाफोरखौ हाराहास्ति खालामनायनि अनगा जेबो खामानि मावाखै बेबायदि हाराहास्ति खालामनायखौ जों आरो नायनो बाबाय होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया मैयानि सानाव माखासे जायगायाव गोबां थिं थिं दुंखावनाय सान्दुं आरो माखासे जायगायाव अखा हानाय अखानि गेजेरजोंबाबो आरो सान्दुंनि गेजेरजोंबाबो भारतनि उदांस्रि सानखौ भारतनि गासैबो खना खनला जायगायावनो फालिनाय जादों बाक्सानि मसलपुरावबो भारत उदांस्रि सानखौ फालिनाय जादों नाथाय गोबां थिं थिं सान्दुं दुंखावनायनि जाहोनाव पुलिसजों लोगोसे फरायसुला फरायसुलिफ्रा गोबाङानो थद गैयै जादों बाक्सानि मसलपुराव उदांस्रि सान फालिनायाव जादों बे जाथाया गोबां फरायसुला फरायसुलिफ्रा सान्दुं दुंखावनायनि जाहोनाव थद गैयै जानानै हायाव गोग्लैदों फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे पुलिस जवानाबो हायाव गोग्लैदों उनाव बिथांमोनखौ लोगो लोगोनो स्ट्रेचाराव दैखांनानै एम्बुलेन्सजों देहा फाहामसालि फारसे लानानै थांनाय जादों आरो फाहामथाय होनाय जादों बाक्सानि मसलपुराव जादों बे जाथाया ओजोंहाय गुबुन गुबुन जिल्लाफ्राव गोबां अखा हादों अखानि गेजेरजोंबाबो भारत उदांस्रि सानखौ मैयानि सानाव गाजा गोमजायै फालिदों क'क्राझार खुंथायनि बानजायनायाव खुंनाय 79थि भारत उदांस्रि सानाव BTSनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बाहागो लादों आरो बे 5 बोसोराव मा खामानि मावदों बेखौ लानानै बिबुंथि होदों प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि बे 5 बोसोराव नलेज फेस्टिभेल खुंदों लिटारेरि फेस्टिभेल खुंदों दुरान्ड काप खुंदों ISPL खुंदों FIFA स्टेन्डार्डनि स्टेडियाम बानायदों गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय IS IPS ACS नि थाखाय सुपार 50 मिशन लाबोदों स्पेस इडुकेशनखौ जौगाहोनो थाखाय बा गोजौ फारसे लांनो थाखाय स्पेस लेब बानायदों होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो 35 फ्लेगशिप प्रग्राम लादों दिल्लीयाव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड महात्सव खुंदों जेराव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदियाबो फैनानै बाहागो लाफैदों बड'लेण्ड CM काप खुंदों जेराव 3760 क्लाबफोरनिफ्राय बाहागो लादों होननानै फोरमायथियो सोलोंथाइनि बेलायावबो स्कुलफोराव बा फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसननायनि खामानिखौ मावदों गुबुन गुबुन हारिनि गेजेराव गोरोबलायनाय लाबोनो थाखाय हेपिनेस मिशन लादों जेराव BTSनि 26 गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखाय भिजन डकुमेन्ट थागथियारि खालामदों आरो मिउजियाम बानायनो थाखायबो आखायाव लादों होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा BTSनि अनगायैबो BKWACनि गाहाय मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा सानजारि नोगोराव 79थि भारत उदांस्रि सानखौ फालिदों गावनि गोरोन्थिखौ दिनैसिमबो गनायनानै लायाखै MP दिलीप सैखियाया BTSआव फैनानै BTSनि ट्राइबेल बेलेन्स ब्लक आरो 6 शेड्युल मोननैनि मादाव मोनसेखौ बोखारनो खोथा बुंनायजों लोगोसे गुवाहाटी आरो आसामनि खना खनला गुबुन गुबुन हारिनि सुबुङा जेरैबायदि हा बायनो फाननो हायो BTSआव मानो हाया आरो जों फैयोब्ला समान मोनथाय होगोन होननानै बुंनायनि उनाव खैफोदाव गोग्लैदों MP दिलीप सैखियाया माखासे ट्राइबेल जायगाफोराव MP दिलीप सैखियाखौ बयकटबो खालामनाय जादों अदेबानि हाबनायाव हेंथा होदों नाथाय गावनि गोरोन्थिखौ दिनैसिमबो सिमान लायाखै MP दिलीप सैखियाया ट्राइबेल सुबुंफोर दुखु मोननाय बायदि आं खोथा बुङाखै होननानै फोरमायथिबाय बिथाङा आरो गासैबो समान मोनथाय आरो गासैनिबो समानै जौगानायनि खामानि मावगोन बेयाव जेबो कमप्रमाइज गैया होननानै बिबुंथि होबाय MP दिलीप सैखियाया
लोगोसे बुंथिबावोदि आंनि बुंनायखौ गोरोन्थि बुजिनो हागौ आरो आंनि बुंनायनि आदबा गुबुन जानो हागौ नाथाय आं गोरोन्थि बुङाखै होननानै बुंथियो एमपि दिलीप शइकिया नाथाय एमपि दिलीप शइकिया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक नङाब्ला 6 शेड्युलखौ सिफायनांगौ होननानै अना बर'फोरखौ बर'फोरनि हेंथा जुजिनो थुलुंगा होनाय जादों आरो बेजों बर' अबर'नि गेजेराव आरोबाव दावराव जानो हागौ होननानै बिबुंथि होयो दावराव देख्रेब नार्जारिया बिजेपिआ ट्राइबेल बर'फोरनि हेंथा बेनिखायनो बिजेपिआव थांनाय बर'नि दैदेनगिरिफ्रा फैफिन होननानैबो खावलायो बिथाङा एमपि दिलीप शइकियाजों लोगोसे डक्टर हेमन्त बिश्व शर्मानियाबो एखे एजेन्डा जेराव बिथाङाबो फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लासनि खोथा बुंदों होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनहा जुदि नैबे फुजानि सिगां गोदान मटर साइकेल बा गोदान स्कुटि बायनो सानदोंबा बे भिडिअआ नोंथांनि थाखाय मा अफार दङ बेखौ आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों मोजाङैनो फोरमायलांसै नोंथांमोनहा दान्दिसे समय होनानै बे भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय थानाय बागुरुम्बा टिभि श'रुमा एक्सचेन्ज आरो लन मेला खुंनो आखायाव लादों 18, 19, 20 आरो 21 सानब्रै 18, 19, 20 आरो 21 बे सानब्रैयाव एक्सचेन्ज आरो लन मेला खुंनो आखायाव लादों लोगोफोर नोंथांमोनहा जुदि बे फुजानि सिगां गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंबा बे श'रुमनिफ्राय नोंथांमोना बायनो हागोन आरो जुदि नोंथांनाव गोजाम मटर साइकेल बा स्कुटि दङबा जायखिजाया कम्पानियानो जायाथों मानो आरो नोंथाङा जुदि गोदान बायनो सानदोंबा एक्सचेन्ज खालामनानै गोदानखौबो लानो हागोन लोगोफोर बेनि अनगायैबो माखासे अफारफोर दंबावो लोगोफोर अफारफोरा जाहैबाय रां गरसेबो होआलासे नोंथांमोनहा गंनै हेलमेट मोननो हागोन लोगोसे सीट कभार आरो टेंकि आबुं जाजासे पेट्रल 18, 19, 20 आरो 21 बे सानब्रैयाव एक्सचेन्ज आरो लन मेलाखौ खुंगोन बेनिखायनो नोंथांमोनहा गोख्रैनो बे खाबुखौ लानो हागोन मोजाङै मिथिबावनो थाखाय 9101272776 बे जानबुं नाम्बाराव कल हरनानैबो मोजाङैनो सावरायहरनो हागोन नोंथाङा गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों